डिलिमिटेशन प्रसेस जागासिनो दं आसामाव बिनि सायाव आङो माखासे खेंफोरथि हिसाबै बुंनो नागिरदों जे जोंहा थांनाय मे 2007 आव जे इलेक्शन कमिशनार ऑफ इंडिया निर्वाणा सदन अशोका रोड न्यू दिल्ली बिथांमोनहा मोनसे नोटिफिकेशन फोसावदों नैबे नोटिफिकेशनखौ बे नोटिफिकेशनाव जोंनि ऑल इंडिया बेसिसै गासिबो एसेम्बली आरो एमपी हाउस ऑफ पीपल बे कन्स्टिट्युएन्सिफोरखौ गोदानै दाफुंसारनायनि बिथांमोनहा हाबाफारि लादों दा आगोलनि बोसोरफ्राव ऑल इंडियायाव फ्राय स्टेटआव जाजोब्बाय नाथाय मोनब्रै स्टेटआव बाखि थादों आसाम अरुणाचल नागालैंड आरो मणिपुर दा बेखौ दा बर्तमान मावनो थांगासिनो दं दा बे मावनो थांनायाव जोंहा दाखालि 27 मार्चआव हटेल रेडिसन ब्लुआव दिल्लीनिफ्राय जे चीफ इलेक्शन कमिशनार ऑफ इंडिया लोगोसे बिथांमोननि टीमा हटेल रेडिसन ब्लु गुवाहाटीयाव फैदों आरो गुबुन गुबुन राजनीतिक हान्जा लोगोसे गुबुन गुबुन दल संगठन अर्गानाइजेशन एनजीओ पाब्लिक बिथांमोनजों शेयारिं खालामो दा बेवहाय जोंबो जोंनि नैबे बड'लेण्ड पिपल्स कमिटि ऑन द डिलिमिटेशन असेंबली एंड पार्लियामेंट कन्स्टिट्युएंसी इन बीटीएडी आसाम ऑल एसटीज रिजर्व जोङो बे आफादनि दारै बे बड' पिपल्स कमिटिनि आफादनि दारै जोंबो लोगो हमदों आरो मोजाङै रायलायदों लोगोसे मेमोरेन्डामबो जों साबमिट होदों दा जोंनि बे बड' पिपल्स कमिटि ऑन डिलिमिटेशन ऑफ असेंबली एंड पार्लियामेंट कन्स्टिट्युएंसी इन बीटीएडी बेखौ जोङो थांनाय जानुवारिनि 9 तारिखआव जोङो बेखौ दाफुंनानै लानाय जादों आरो बेवहाय फ्राय 10टा अर्गानाइजेशन जों ज' जानानै जोङो बे डिलिमिटेशन कमिटिखौ दादों मानो होननानै बुङोब्ला कन्स्टिट्युशननि धारा मथे जोङो अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल एबा 6 शेड्यूलनि आन्डाराव जोङो जेबादि मोननांगौ जोंहा दं बे कन्स्टिट्युशननि धाराखौ माने धारा मथे जों बिनो आवगायदों बड' पिपल्स कमिटि ऑन डिलिमिटेशन बे आफादा दाजेननायनिफ्रायनो अहरह बे डिलिमिटेशन प्रसेसखौ खामानि मावगासिनो दङ बेनि सायाव दा जोङो थांनाय 30/1/2023 अर्थात 30/1/2023 मायथाइयाव जोङो दिल्लीयाव जोङो इलेक्शन कमिशनार ऑफ इंडिया ने बिथांनो मेमोरेन्डाम गथायहैयो फ्राय 16 जन जोङो टीम थांदोंमोन 16 जननि बिथोराव 7 जनखौ जोंखौ हाबहैयो आरो बेवहायनो नैबे मेमोरेन्डामखौ जोङो गथायनानै लोगोसे आधा घन्टा चीफ इलेक्शन कमिशनारजों रायलायनाय जायो जोंनि दाबि दाबाखौ थिखांनाय जायो दा बेवहायनो जोङो स्पष्ट मेनसन खालामदों बे फार्स्ट मेमोरेन्डामाव जे इंडियन कन्स्टिट्युशननि 330 जेनेखि धारा आर्टिकल 331 सब क्लज मथे जोङो जे अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव बेवहाय लिरनाय दङ बे आर्टिकल 330 क्लजआव सी सेक्शनाव दङ जे अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि सिङाव जेसेबां कन्स्टिट्युशन जायो बे एसेम्बलियानो जा बा हाउस ऑफ पीपल माने लोकसभानो जा बे रिजार्व जानांगौ एसटीनि थाखाय आरो आर्टिकल 332 आव लिरनाय दं बे गासिबो एसेम्बली सेगमेन्टफ्रा बा एसेम्बली कन्स्टिट्युएन्सिफ्रा अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव जेसेबां समष्टि दं बे एसटी रिजार्व जानायनि बेवहाय प्रोविजनखौ होनाय जादों 330 सब क्लज सी मथे हाउस ऑफ पीपल एबा लोकसभाया अटोनोमास डिस्ट्रिक्टनि सिङाव एसटी रिजार्व जायो आरो 332 धारानि मथे गासिबो अटोनोमास डिस्ट्रिक्टआव सिङाव थानाय एसेम्बली कन्स्टिट्युएन्सिफ्रा एसटी रिजार्व जायो दफानि जानेखि धारानि जे जोंनो स्पेशल प्रोविजन होदों स्पेशल प्रोविजन रिलेटेड टू एससी एंड एसटी बे धारा मथेखौ बेखौ दहाय होनानै जोङो गासिबो आसाम जोंनि बीटीसीनि गेजेराव दा 2007 आव बे जे नोटिफिकेशन होनायाव कक्राझाराथ' गोदोनिफ्रायनो दंखायो एमपी सीटआ रिजार्व कोटा आरो उदालगुरि गोदान मोनसे होदों नाथाय दानि बे 2007 नि बे नोटिफिकेशनाव कक्राझारखौ जेनेरेल होदों आरो उदालगुरिखौबो जेनेरेल होदों जायनाखि ट्राइबेलनि जोबोद गाज्रि खौरां जादों आरो जों बेखौ खुनुदिन गनायनो हाया जों मानिनो हाया
नंखायनो आर्टिकल 330 बे धारा मथे जोङो क'क्राझार आरो उदालगुरि जिहेतुके मोननैबो 6 शेड्यूल अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बेहाय दङ नंखायनो कन्स्टिट्यूशननि बे मोननै धारा मथे जोङो उदालगुरिखौबो एसटी मोनो आरो क'क्राझार लकसभाखौबो जोङो एसटी मोनो गतिके जों बे मोननैखौबो एसटी रिजार्भ जानांगौ होननानै जरदार दाबि खालामदों लोगोसे जोङो सेकेन्ड टाइम मेमोरेन्डाम हेबोदों दिल्लीयाव नैबेखौ सेकेन्ड मेमोरेन्डाम 28 फेब्रुवारियाव जोङो चिफ इलेक्शन कमिशनार अफ इन्डियानो हैबावदों बेवहायबो जोङो थांनाय 30 जानुवारियाव माखासे सापर्टिं डकुमेन्ट्स जोङो होनाय जायाखैमोन नाथाय नैबे 28 तारिख फेब्रुवारियाव जे सेकेन्ड टाइम जोङो मेमोरेन्डाम हैदों दिल्लीयाव चिफ इलेक्शन कमिशनारनाव बेवहाय जोङो अल सापर्टिं डकुमेन्ट्स माने जे सापर्टिं डकुमेन्ट्सआ जोंनि एसटी रिजार्भ कोटा मोननायाव मदद होयो बे गासिबो माबाखौ जोङो डकुमेन्ट्सफोरखौ सरजाबफानानै एनेक्सार 1 2 3 4 5 सिम एनेक्सार बानायनानै जोङो दिल्लीयाव आरो गथायहैबावनाय जायो 27 मार्चआव नैबे मेमोरेन्डामखौ जोङो रेडिसन ग्ल' हटेलाव चिफ इलेक्शन कमिशनारनि टीमखौ लोगो हमनानै जोङो बे मेमोरेन्डामखौ होयो बेवहाय जोङो बे मेमोरेन्डामखौ ओरैबायदि प्रिपारेसन खालामदों जिहेतुके बे डिलिमिटेशन प्रसेसआ थांनाय 2001 नि पपुलेसनखौ बेस खालामनानै जिहेतुके बे डिलिमिटेशनखौ मावनो थांगासिनो दं नंखायनो जोङो बे बड' पिपल्स कमिटि अन डिलिमिटेशन बे कमिटिनिफ्राय जोङो 10-12 दिनसो अल जोंनि बिटिसि आव थानाय 14टा समष्टियाव बबे समष्टियाव बबे गामिया हाबनांगौ आरो बेनि 2001 नि पपुलेशन स्ट्राक्चारा मा बे डाटाखौ कालेक्शन खालामनानै जोङो कम्पाइल खालामनानै एकदम स्पष्ट भाबै मेनसन खालामनानै जोङो पार्सेन्टेज ट्राइबेलनि पार्सेन्टेजआ बबे समष्टियाव बेसेबां बेखौ गासिखौबो जोङो माने कम्पाइल खालामनानै बे मेमोरेन्डामाव सोनानै होनाय जादों दा जोङो आरोबाव आगोल 30 जानुवारि आरो 28 फेब्रुवारियाव जे खोथाफोरखौ बुंदों बे एखे खोथाखौनो दाखालिबो बुंनाय जादों दा जोंनि नैबे लेटेस्ट मेमोरेन्डामा बिराद इम्पर्टेन्ट डकुमेन्ट्स बे जादों मानो होननानै बुङोब्ला बेवहाय जोंनि बिटिसिनि आन्डाराव थानाय 14टा जेनाखि दा एसेम्बलिस कन्स्टिट्युएन्सि जादों मोनफ्रोमबो कन्स्टिट्युएन्सिनि भिलेज वाइज भिसिडिसि वाइज पपुलेशन जोङो सेन्सास डाटाखौ लादों 2001 नि आरो बे मथे जोङो कम्पाइल खालामनानै बे जिनिसखौ दाखालि स्पष्ट भाबै जोङो खिथानो हादों जेरै जोंनि बिटिसिआव एमएलए कन्स्टिट्युएन्सि दङ बेनि जाहैबाय गुदियाव जोंहा दङ 1 नम्बर कसुगावखौ बिथांमोनहा जेनेरेल होदों दाखालिनि बे 2007 नि जे नटिफिकेशन होदों बे मथे कसुगावखौ जोङो नायबा नुनो मोनदों जोङो कसुगावआव 2001 नि पपुलेशनखौ लानानै कम्पाइल खालामबाय जे कसुगावआव गासै टटेल दङ 2,04,948 2,04,948 बेवहाय जोंना एसटीआ बेसेबां दङ 68,576 पार्सेन्टेजखौ दिहुननानै नायोबा नुबाय 33.46% जायनाखि पार्सेन्टेजआ ट्राइबेलना एसटी नन्सआव गोलैयो अर्थात एसटी मोननायनि पार्सेन्टेजआव गोलैयो थिग बेबादिनो 2 नम्बराव दङ दतमाखौ जोङो लङादुवार नाम होदों लङादुवार दतमा जिहेतुके बे 2007 नि नटिफिकेशन मथे बाहाय क्लेम नाम सोलायनो हायो एरियाखौ ओरैबा ओरै एसे फिदिंनो हायो उइदाउट माने क्रसिं द डिस्ट्रिक्टखौ सिफायालासेनो जिहेतुके बानायनो हायो बे मथे जोङो बानायना होदों दतमा लङादुवार एसटी समष्टि बेवहाय 1,85,707 टटेल पपुलेशन बर' ट्राइबेला जोंना 72,739 आरो पार्सेन्टेजआ जाहैबाय एसटी पार्सेन्टेजआ शिड्यूल ट्राइबा 39.17 गतिके बे पार्सेन्टेजआ बिराद मोजां जादों आरो बे एसटी रिजार्भ डिक्लेरेशनावबो दंखायो बे दतमाया बारा उसुबिदा गैया दानिया क'क्राझार समष्टियावबो जोङो 2001 नि पपुलेशनखौ लानानै नायदों बेवहाय टटेल पपुलेशन 2,10,802
आरो ट्राइबेला जादों 82,390 पार्सेन्टेजखौ नायोबा जोङो नुनो मोनदों 39.08% क'क्राझार दा बेबो ट्राइबेलनि पार्सेन्टेजआ जोबोद हाइ आरो अलरेडि एसटि रिजार्भ क'क्राझारखौ डिक्लेयार होदों बिथांमोनहा गतिके बे थिगैनो दं बेनिफ्राय गसाइगावआव जाहैबाय 4 नम्बर समष्टि गसाइगाव 2,26,183 अर्थात 2,26,183 एसटिआ मात्र 35,378 बेनि एसटि एबा ट्राइबेलनि पार्सेन्टेजआ 15.64 दा गसाइगावआ जेनेरेल बाहाय ट्राइबेलनि जोंनि पार्सेन्टेजआ 15.64% जादों अब्लाबो आर्टिकेल 332 नि प्रोविजन मथे अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि सिङाव थानायखाय गसाइगावखौबो जोङो एसटि रिजार्भ जानांगौ होननानै जोङो दाबि होदों